Belbari Ardi Block by Khobjak Ramkrishna Kapi Topon Debormani Thayo Hybrid Fedi under RKVY Scheme Community Transplanting Klaizaka Aromanjaka MDC Goddess Deborma Te Shantanu Deborma Edi Tushakanti Dash Thomas Triante Egrini Lukuro Samung tanani Baksa badam ratidi Baksa balangga horti Baksa bakasleng khade Hai bai di joto bayaro Hambai বিশেষ করে মিডিয়া প্রফেশনাল নাই তো मैं रखना और बेलबेरी एग्रीकल्चर नि माध्यमे सिनारा एग्रीकल्चर नि सुपारिनटेन्डेन्ट चिनि एसे बरमुना तुषारकान्ति ताई चिनि बीएससी चेयरमैन बरमुना रकेल ताई चिनि सब जोनाल चेयरमैन बरमुना शान्तनु ताई जब टीम मिली लाई चिनि किनारा खरकसा कृषि खाइतंगना प्रकृत कृषक माने कृषि खेती बेटी खाइतेने बिनि बा कमो सामु खाइते बिनि बलाय खमु तंगो बरमनो तपन देब्रमा बिनि बिसिंते बिनि खेतो तिने एग्रीकल्चर नि हयते ठीक खाइलायका बिनारा जों तिने लुकु हामक्राय फुनुगै बन सुबा मुं खलाय तिने सामु खाइलायगोन लुकुनु सुबा मुं बाय बिनि सामुना तांनानै बगै तिने आरो ऐसा गभर्नमेन्टनि वानसुं मुं काहाम वानसुं जों तिने सामु खाइलाय माइ बननाय बन बगै जों जे खायसे जों ककबरबाय जितनो साइमन श्री पद्धति है जों जे लाइन बरकनि सामने ओ माइननो जों तिना आरो बरै तिना बर जों हेल्प खालियो जत अरने तामने एग्रीकल्चर नि डिपार्टमेंट ताइचिनि जरा जे पब्लिक ताइ तंगनाय चिनि वर्कार जत मिलायने जों आरो बरनो सुबावै तिनि सामु खालियो बिनि सामु अबनि बगैनो अमाहाय सामुआ जत बरकनाबो जरा जे चुगिया तंगनाय खाकाहाम तंगनाय बरक जुदि जरा चुगिया के जुदि तंका अमाहाय लुकुरो नि हामक्रायनि बागै बन सुबा सख्राय जुदि बन कुनु सामु तांखने जुदि सुबा सख्रायै बन जुदि हेल्प खाइतंगा चिनि समाज बते डेभलप मनाय समाज निफ्राय चिनि बलायखे नांगौमान सामुनाय निना जों दियारा खलायै फुनुलायनि बिनि जे माइ बनलाय चिनि मीडिया सबनो तामेके आसे चिनी बेलबारी एग्री ऑफिस नि होइते बाके एसए ऑफिस बेलबारी एग्री सब डिविजन अपने होइते कायसा ओ जगह ट्रांसप्लांट स्कीम न हनजनाय चिनी प्रोग्रेसिव फार्मर रखनो हेल्प खालायनानै बागै ओ चिनी सुपारिनटेन्डेन्ट ऑफिस नि होइते कायसा उद्योग तिनी खरकसा प्रोग्रेसिव फार्मर न हेल्प खालायनानै बागै माइ बोर्ड थिनि वो सुबानानि बागै थिनि फाइलायजा ओ जगह सक पाइजाक जों बायबाक्सा ओ प्रोग्रामो चिनि ऑनरेबल एमडीसी श्री गणेश देबबर्मा दङ जगह ब्लॉक एडवाइजर कमिटी चेयरमैन बेलबारी आरडी ब्लॉक नि चिनि बरमनां रकेन देबबर्मा ताइ दङ चिनि एसए बेलबारी तुषारकान्ति दास ताइ जत डिपार्टमेंट नि एग्री डिपार्टमेंट नि चिनि ऑफिसर रक दंबायो ताइ अंकनि आमचाइनि जत तामनि सानाय अबाहाय के कृषक रक फार्मर रक बरब जगह फाइचुबा फाइजाक जों अबनि लक्ष्य के कायसानो चिनि प्रोग्रेसिव फार्मर नै जेता एकदम खेत खायनाय सय खायनाय बरकनो सुबारानि बागैनो अबाहाय कायसा स्कीम सामजाखा सरकारनि होइते ट्रांसप्लांट सिस्टेम नै जों साइमान अब श्री पद्धति माध्यमे ओ जगह माइ बरि जाखा लाइन खालायै ओंखाय अब 1 हेक्टर हाय आरो खेत दङ ओ जगह बरनानि बागै तिनि फाइलायजा जतनो स्रांलायजाक एमने तो अबाहाय कायसा खरकसा सुबाय मांखांखाय जों बेलाय दंथगो जों बो जगहआव आं निजेस आरो बेलबारी साबजुन चेयरमैन आं बर फाइजाक कायसिनि ताको बुक सनो नुगै बेलायना दंथक जाखा आरो जे मालिक श्री तपन देबबर्मा बके प्रोग्रेसिव फार्मर नै कायसा बेलबारी एग्री ऑफिस नि होइते सिनि जागै दङ अबाहायके ब गोबां मानो अबाहायके मिटिं थाइगेतों बाय
gedalai kheto rok bebak no khlai bebak kaimung bormung rogo hongke bo active ni sirijak aboni bage bono sorkarni kaisa bono chubanani bage bahai scheme rijak transparent system o jago bono chuba phaina bage phalejak ero emne belai no kaham ka jotono tongtokjak hambai।